आब'खौबो लोगो हमदो आब'खौबो लोगो हमदो एसे नै सुटआव फैदों आब'आ आब' बिउटिफुल लोगो हमदो ए भगवान हाय हेलो एवरीवन गुड मर्निं दिनैहाय सेकेन्ड डे शुट लोगोफोर ओमफ्राय आरो रेडि जालायबाय नै फुंनायखौथ' ना बुंनो नांला आरो ओरैबायदि ब्रां ब्रां फुंखादों माने ओमफ्राय रय हाय इधर देखो गुड मॉर्निंग खुलुमबाय हैंडसम लग रही हो मेकअप लायक दा दिनै मिथिजों एसेल' शुटिं दं औ मोजां नांबाय लोगो मोननानै आरोना नेक्स्ट टाइम एसे लोगो मोनदों ओमफ्राय रयबो दं आरो लोगोफोर एक्टरा ओमफ्राय दा रयआ ना लिंसारा आंनि हौवा नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ नायब्ला मिन्थिसिगोन स' नेनानै थादो थाबैनो नुगोन लकेसनाव थांनो ओंखारबाय आब'आ गोजौआव दंमोन नै आं आगोआव गाखोनोसै ना जना सारखाना खानाया काल स्ट्रेट खालामनाय नालाय कार्लि खालामनायनि उनावहाय स्प्रे साराबा थानो नागिरा ओंखायनो स्प्रे सारबाय एसे Go! Nazana! Rina hola kipse? Roy! Yes. Wow! Sushma video lagat kene ke lagise. Ora bura lagise. Nai bhal lagise. Amai thani logo fur pai. जों दा लकेसनाव सफैबाय न'आवसो लागोन ओमफ्राय लोगोसे आथिखाल अरुप दं रय दं शुटखौ लागासिनो लोगोफोर इथिंजाय आरो सोर दं नोंथांमोना देखायनो र' ए ठीक हो ना टान इथिंजाय दं फामिला हाय फामिलानिबो एन्ट्रि दं बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन शुटखौहाय आदा बाजिनि न'आव लागासिनो आब'रियानि आदा बाजि स' जोंनिबो आदा बाजि आरो बिसिनि न'आवनो शुटखौ लागासिनो आरो आब'खौबो लोगो हमदो आब'खौबो लोगो हमदो एसे नै शुटआव फैदों आब'आ आब' बिउटिफुल लोगो हमदो ए भगवान हाय शुटआव फैनायनि थाखाय सुन्दुरिखा नालाय बेसेबा सुन्दुरिनो जों पार्ट टाइम मोना आब'जों फिटआवबो माबायाव फिटनेसआवबो जेराव दे आब' नायलाय बिबा सुन्दुरि फिटनेस फिट ओमफ्राय इथिंजाय खर' एथ' मोजां सना बानायाखै इथिंजाय दङ फामिलायाव एफाले सासुन फामि किउट ना ओइ सासे लिंसार स' लोगोफोर फाइनालि जोंना दिनै शुटिंआ जोब्बाय आरो ना आब' मोजाङै थांबाय एकदम जोब्बाय थाबैनो नुसिगोन नोंथांमोना औ बाय बाय